महरखौनो जों नायनो मोनाखिसै फिसाखौ ओरैनो जिउ जोबलांबाय फिसा बिमा गाबज्रि गाबज्रि बेफोरबायदि खालायनो अननाय जाबाय फिसाला मानो बेफोरबायदि सालायनांगौ आं फिसाखौलाय अननाय दयखौ खालायो बिदि जायानो नङाबा हाबाखैबा बहाय दंनाया दंमोन सासेजों फेरेंगा साजों थादोंमोन प्रथम फिसाया बेनिफ्रायथ' गोदानाव हाबाखैना बे दा ओरैनो साजायना होनायसो बियो। खुलुमबाय। स' नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै गोबां दुखु मोनदों जानो हागौ जेरै आं मोनदों। ओमफ्राय आं बे भिडिअखौ मानि थाखाय बानायदों होननानै बुङोब्ला दाख्लैनिफ्राय बांसिन बे जितु जोंसार मुसाहारि बेनि जितु थैनायनि बा बिथांनि न'खरनिखौ बांसिन नुनाय जादों आरो गोबाङानो मिथियाखै खोमा होननानै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो स' बे सासे बिमा दुखुथियाबो गोबां गाबदों गावनि सासेल' फिसालाखौ खोमानायनि दुखुआ माने बे आयंआसो बा मादैयासो मिथिसिगौ आरो बेसेबां दुखु मोनदों। स' जों जुदि नायनो थाङोब्ला मोननैबो न'खरखौ नायनांगोन आरो जा एसे जायफोरा मदद खालामनो नागिरदों आं जिहेतु मदद खालामनायनि भिडिअ बानायदोंमोन आरो आं थांगोन बे साननैसोआवनो। स' बे थांगोनावहाय गोबाङानो बुंदों जे आंनो एकाउन्ट नाम्बारखौ नांगौमोन आंबो हरगोन बिदि होननानै। स' बेयावहाय आङो बिदि आंनि एकाउन्ट नाम्बारखौबो आं होनो हागौमोन खिन्थु आं बेफोरबायदि आंनि एकाउन्टखौ आं बिदि होनो नागिराखै। स' आं जाखिनि डनेट खालामगोन बे आंनि पार्सनेलि आं बेखौ डनेट खालामगोन। स' नोंथांमोना जुदि बेखौ डनेट खालामनो गोसोब्ला आं जेब्लानोखि बिसोरनाव थांगोन अब्लाना आं बिथांमोननि एकाउन्ट नाम्बार माने बेंक डिटेल्सखौ सोंनानै नोंथांमोननो आं फेसबुकआवहाय बा इउटुबावहाय शेयार खालामनानै होगोन। स' नोंथांमोना गोसोबायदि डनेट खालामबानो जाबाय आरो खेबसेल' डनेट खालामनायदों जानाय नङा मानो होनना बुङोबा बे गथ'आ दासो 15 सान। स' बेनि जानाय लोंनाय थानाय बहुतखिनि दंबावो आरो बेसेबा बोसोर नांबावगोन आरो जिहेतु आदैया गाबनानै बुंबायानो जे आं बिहामजो आरो फिसौखौ बोरै नायनो बिदि होननानै। स' जोंनि खेबसेल' हेल्प होनाया जानाय नङा आरो हाजासे आंबो हेल्प होलांबाय थागोन आं बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय बुंबाय। आरो जाय बिथांमोना हेल्प होनो नागिरदों खालि न'खरसेखौल' हेल्प होबा जानाय नङा जों मोननैबो न'खरखौ नायनांगोन जिहेतु जोङो बर' हारिनि सेन्टिमेन्ट लानानै बा बर' हारिनि दुखुखौ जोङो बेफोरबायदि नायना थानो हाया जिहेतु जों मोननैबो न'खरखौ समानै नायनांगोन। आरो जिहेतु दा नै आयं बा मादैया बुंदों जे आंना फिसालाया बेबायदि नङामोन उमुक नङामोन न'स' लुनो नागिरदोंमोन आं बिराद दुखु मोनदों आरो न'स' लुनो नागिरदों बेस्रा फिसाला सासेल'मोन आरो बे बैसोआवहाय फिसाला गोमाजानायनि दुखुआ बेसे जागोन नोंथांमोनाबो माने बेखिनि दुखुखौ सानख'नो हानाय नङा जायहा जादों बेसो मिथिगोन। आरो आङो बेखिनियावनो आं दाख्लैनि भिडिअआवबो बुंदों जे जोङो बयबो ज' जानांगोन आरो जाखानो नांगोन जेरैबायदि दा थासारिया सोमजिगासिनो ना जों जुदि गावजों गाव जुदि जोङो खौसेथि जालाया माने जोबस्रांनायनि लामायावहाय फैनो बारा गोबाव नांनाय नङा आरो बेखायनो जोङो गुबुन खोथाखौथ' बादान हो जेरैबायदि जों सिगाङावहाय बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदोंमोन थिग बेबायदिनो दाबो जोङो बावनाङा बेखौ जोंनो बड'लेण्ड नाङा होननाय सोदोबानो फैनाङा। जों दाबो बड'लेण्डखौ नांगौ आरो बयबो जोङो जिहेतु दा बन्द बहा बबे जायगायाव बन्द लादों बा बबेबा जायगायाव सोमावसारनो नागिरदों बेफोरावहाय बयबो गावनि दसे माने प्रिसियास टाइमखौ एसे होनानैबाबो बे सोमावसारनायावहाय बाहागो लाबानो जाबाय आं बेखौनो खावलायो। आरो जोङो बेफोरबायदि हेल्प होनो नागिरनायावहाय गावजों गाव बखिलायनानै जेबो लाब गैया जा एसे हायो गावनो हो बा हायाबाबो जेबो नङा रांनिल' खोथा नङा। आरो माखासेया आंखौ फेसबुकाव बुंहरदोंमोन दै जे फैसा होबाल' जाया बिदि होननानै औ नंगौ फैसा होबाल' जाया सासे मानसिनि जिउखौ फैसाजों रुजुनो हाया दै अब्लाबो दा जिहेतु आदैया गाबलायलायनानै बुंदों जे आं बे बिहामजो आरो फिसौखौ माबोरै फिसिनांगौ माबोरै जाहोनांगौ बेबायदि बुंनायखायसो जोङो दा गोसोआव दुखु मोननासो जोङो डनेटखौ खालामनो नागिरदों नाखि जोङो सोरबा राजखान्थि हान्जाजों जेबो लोब्बा गैया सोरबा राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय जों थांनो नागिराखै मिथिबायना। आरो स्पेसियेलि माने आं बुङो जे आंहाथ' जेबो राजखान्थि हान्जाजों जेबो लोब्बा गैखाया। स' आङो नोंथांमोना साननो हागौ जे उमुक बिदि सानथावना खोथायानो फैया आरोना मानो होनना
होनना बुंबा आंथ' दासिमहालागि रावबो माने राजखान्थि हान्जाजों जिहेतु लोब्बा गैखाया बेखायनो आं पार्सनेलिसो हैनो नागिरदों आरो आं दुखु मोननानै जे जोंनि बर' हारि बा बर'नि न'खर बेबायदि होननासो आङो दुखु मोननानै हैनो नागिरदों जिहेतु नोंथांमोनाबो एसेबांखिनि जोंनि बर'आथ' आरो एसेबांखिनि फाइनेन्शियेलि एसेबांखिनि माबा नंखाया स्ट्रं नंखाया थेवब्लाबो जा एसे हायो नोंथांमोनाबो खाथि खालानिया हैबानो जाबाय आरो जुदि रां रुफा जों होनो हायाब्लाबो दसे सम थांनानै सुखु दुखु रायलायनानै फैबानो जाबाय आंना एसे दायो लोमजागासिनो आङो बेखायनो आङो नङाबाथ' आं दिनैनो थांगौमोन आरोना आङो दाख्लै बुंनाय बायदियै दिनैनो थांगौमोन खिन्थु आं एसे बोरैबा मोनदों आरो आंखौ कन्टेक्ट खालामहरदों आरो माखासे लोगोफोर बङाइगावनि बिसोरबो हैगोन होननानै बुंदों गस्ला जि जोम न'खर मोननैनोबो स' जोङो नायनोसै बबेयाव थांनो हायो आरो जायगाया बेसे गोजान बेसे मा आंथ' बारा मोजाङै सिनाया बेखायनो एसे सोंबावना लानोसै बबेथिं थेवब्लाबो जों मोननैबो न'खरखौ समान नोजोरै नायनांगोन आरो आं बिराद दुखु मोनदों आरोना बे जिहेतु माने नायनो हाया आरोना बिदि एसे एजेड बेफोरबायदि मानसिया बेफोरबायदि जोंनि बर' बिमानि मेगनाव बेफोरबायदि मोदैया माने जों सह्य खालामनो हाया बेखायसो जोङो डनेट खालामनो नागिरदों स' नोंथांमोना बेवहाय नेगेटिभ कमेन्ट्स दा खालाम मानो होनना बुङोबा जोंहा सम फैबाय गावजों गाव अनलायनानै गावजों गाव जुजिलांनांगोन मालाय हारियाथ' दा मिनिदोंसो आंथ' फेसबुकाव गोबां दायो आङो पस्ट होदोंमोन बेयावहायबो गोबां मानसियानो बुंदों जे आं माबानि होदोंमोन नाब्ला सारनि होदोंमोन नालाय पस्टखौ ओमफ्राय बेयावहाय गोबां हारसाफोरा आंनि फेसबुकावहाय फलोवार्स दं खोमा हारसाफोरा स' बेयावहाय गोबाङानो कमेन्ट्स खालामहरदों आरो जे बेफोरबायदि मानसिखौ फासि होनांगौ बा बेफोरबायदि मानसिया हल लाइफ माने जिउ जोबजासिम बिथाङा जेलावनो थानांगौ उमुक तुमुक होननानै आं बिथांमोनखौ हाजासे रिप्लाइ होदों आरो बेबायदि कमेन्ट्स होनायाव साफा सानैल'सो नाथाय बिसोरनि गासैबो जाथिनि मानसिफ्रानो बेबायदि होननानै सानो आरोना गावसिनिखौथ' सानखाला गावसिनि जि धेमाजियाव जाबायदि खालामदों खामानि जाखिनि नाब्ला सारखौ बुंदों गणेशगुरियाव खालामनायखौ थिग बेबायदिनो बिथांमोननि संगठनाबो जेनेबा धेमाजियाव खालामनायखौ बिथांमोनाथ' मेनसन खालामा जोंनिखौसो दाय होखागोन आरो पुलिसफोराबोथ' बहा गावसोरखौ बासायनो थाखायथ' माबा माबि फाव फान्दायखागोन स' बेखायनो जों गावजों जुदि जोङो ज' जानानै जुदि थायो जुदि जोङो गावजों गाव सापर्ट होलायलायो जों बर' हारि होननानै जोङो गोजोनै थानो हायोब्ला बा जोङो खौसे जायोब्ला रावबो जेबो खालामनो हानाय नङा आरोना ओमफ्राय दा खोथाया ओरैबायदि थासारियाव जानानै फैबाय जे जोङो गुबुन माने जेरैबायदि गुबुन खोथाखौ साननोनो माने जोंहा राहायानो गैया आरोना जों बेयावनो फकास खालामनो गोनां जादों मानो होनोबा मोनसे हारिया गैयाब्ला जों मुभि खालामनानै बा जोङो इउटुबाव भिडिअ खालामनानै जेबो मुलाम्फा गैया फार्स्टआवनो थानांगोन जोंहा गोख्रों मोनसे हारि दै बेनि उनावसो जोङो इउटुबाव भिडिअ बानायनाय बा जोङो एलबाम बा फिल्म बानायनाय बेफोरबायदि खोथाया उनावहायसो फैयो फार्स्टआवनो फैयो जोंहा हारि राजखान्थियाबो आंनि थाखाय सिगाङाव फैबावनाङा हारियासो फार्स्टआवनो फैनांगौ आरो स' बेखायनो जोङो मा होनदों गासैबो खौसेथि जानांगौ आरो आङो बयखौबो खावलायो जे इउटुबारफोर जाखिनि गोदान इउटुबारानो जा बा गोजाम इउटुबारानो जा आं नुदों माखासे भिडिअसफोर बाट बेखिनिया एकदम खम हायोब्ला गासैबो भिडिअ बानायनांगौ बेनि सायावहाय आरो गोबाङानो बुंदों जे हारसायाव बानाय हिन्दीयाव बानाय इंलिसाव बानाय खिन्थु हारसायाव बानायबाबो मा बिथांमोना बुजिब्लाबो जोंखौ नायनो बानायाथ' दंखायो नालाय बिथांमोना बुजिनो नाजानाय नङा आरोना जोंनि दुखुखौ बेखायनो जोङो बर'जोंनो भिडिअ बानायलायनानै गावजों गावनो खौसेथि जानानै बेखौ सौसिलांनांगोन आरोना आरो आंथ' आसा खालामो जल्दि बे जोंनि नाब्ला सारा थाबनो जेलनिफ्राय गथों बिथाङा ओरैबायदि गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामबाय जोंनि हारिनि थाखाय जोङो सिरि थाबाय थाबा जानाय नङा दै दिनै आंबाबो बा सोरबा जाय बिथांमोना दिनै बर' हारिनि जानानै फेसबुकाव पस्ट लिरदों बा मेडियानि सिगाङाव फैनानै बुंदों बिथांमोनाबो जेबो माबा गैयामोन माने गोनांथि गैयामोन जे मेडियायाव फैनानै बेफोरबायदि बुंनो खिन्थु जोंहा हारिनि सेन्टिमेन्ट थानायखायसो जोङो बेखौ पस्ट होदों बा भिडिअखौ होदों दै जोंबो ओरैनो जना थानानै आलदा भिडिअ बानायनानै आरामसे थानो हायो खिन्थु बेबायदि थाबा जानाय नङा मानो होनोबा फार्स्टआवनो फैयो बर' हारि गोख्रों मोनसे हारि बेखौ दानाया जोंनि मोनसे कर्तब्य मिथिबाय बेबायदि आरो
आरो जोंल' आरामसे जानानै थांबा मा जानो जोंनि उन जोलैनि थाखाय जों मोनसे बर' हारिखौ जोंनि हारिखौ जोङो गोख्रों खालामनानै थांनांगोन बेनि थाखायनो गासैबो एक्टर एक्ट्रिसानो जा सोरबा कालचारनि मानसियानो जा जिखुनु गासैबो बर' हारियानो जों बे खोथायावहाय सिरियास जानांगोन आरो जे बिदि सानबा जानाय नङा हे उमुगनि मानसिसो थैदों जोंहालाय मा बुंनांगौ बेबायदि साननानै थानाङा आरो ना फार्स्टआवनो फैयो जोंनि बर' हारिनि फारसे बुंखानांखागोन आरो गोबाङानो आंखौ बुंहरदों आरो ना फेसबुकनि कमेन्ट्सआव जे नों माब्लानिफ्राय हारिनि खोथा साननो रोंगौ उमुक तुमुक होननानै बिथांमोना मिथिया जानो हागौ आंनि फेसबुकआवहाय माखासे फट'सफोर दङ आरो बै टाइमाव जेब्लानोखि जोङो बड'लेण्डनि थाखाय होस्रिखावोमोन बे टाइमाव जोङो प्रमद बर' सारजोंबो जोङो बे टाइमावथ' प्रमद बर' सारा जेबो माबा राजखान्थि हान्जाजों जेबो लोब्बा गैयामोन बै टाइमावथ' एबसुसोमोन नालाय बे टाइमाव जोङो गोबां माने मा होनो साइकेल रेलि खालामनो मोन्दों जेब्ला जोङो स्कुलाव फरायदोंमोन दै साइकेल रेलि खालामनो मोन्दों ओमफ्राय आरो गोबां इदिनो रौतायावबो जादोंमोन ना मानसिफ्रा खानाय सिनै सिनै एबसु डिभाइड आसाम 50-50 बिखामानि गस्लामानि बेफोरबायदि लिरनाय दंमोन ना बे टाइमनिफ्रायनो जोङो माबा खालामबोदोंमोन आरो बड'लेण्डनि थाखाय नाथाय बेखिनिया दायो गैलियानो होनजायो माने बड'लेण्डखौ मा जाखोथाय मिथिला इमान मानसिफ्रा दिनै माने बड'लेण्ड बियोमोन सिगाङावहाय नाथाय दा बड'लेण्डखौ मानो थाखाय रावबो सोमावसारला बड'लेण्डनि थाखाय आंथ' राजखान्थिनि फारसे जेबो नलेज गैखाया दासिमहालागि आरो आंहा राजखान्थियाव ओंखारनायनिबो दा इन्ट्रेस्टबो गैथ'वा बेखायनो माने राजखान्थिनि बागै आं बारा जेबो बुंला खिन्थु राजखान्थिखौथ' बादान हो फार्स्टआवहाय फैयो बर' हारि स' बेखायनो जोङो बर' हारिनि फारसे साननानैसो जोङो सिगाङाव फैनांगोन दै आं बुंखाबाय थादों जे नोंहा आंहा रावहाबो लस गैया लाबबो गैया नाथाय जों हारिखौ सानग्रा मानसिबा हारिनि फारसे जोङो अननाय सिबिनाय दङब्ला जोङो बयबो बुंनो नांगोन आरो ना बे जाथायनि बागै जोङो बुंनो नांगोन जों सिरि थाबा जानाय नङा आरो जों बेफोरबायदि न' सिङाव बा फेसबुकाव पस्ट लिरनानैल' जानाय नङा जों जेसे हायो हेल्प होनांगोन आरो जों जेसे हायो बेयावहाय जास्टिसखौ नागिरनो नांगोन आरो जाय बिथांमोना बिबानाव दङ बिथांमोनाथ' खालामनायखौ आं नुगासिनो फेसबुकावहाय केस होनायखौ हिउमेन राइट्सनि मानि बेफोरबायदिखौ आं नुगासिनो आरो स' आं बेखौनो खावलायो बयखौबो जे गावनि न'खराव जायाखै होननानै नोंथांमोना सिरि थाबा जानाय नङा आरो ना बर' हारि हिसाबै बर' हारिनि मानसि हिसाबै बर' हारिया अलखदाव गोलैनाय समावहाय जोङो बुंनो नांगोन बेयो जोंनि थाखाय जोबोर गोनांथि स' बेखौनो आं खावलायो बयखौबो जे मोनसेल' न'खरखौ नायनाङा मोननैबो न'खरखौ समान नोजोरै नाय जेरैबायदि बिथाङा गावनि फिसाला बा बिहामजो बा फिसौखौ नायनो थाखाय दिगदार जादों थिग बेबायदिनो बै सासेयाबो जनक कुमार ब्रह्म बिथांनि न'खरावबो बेफोरबायदिनो हालोद बिथांमोनाबो फाइनान्सियेलि एसेबां स्ट्रं नङा स' जोङो मोननैबो न'खरखौ समानै नायनांगोन स' आङो बेखिनि साननैसोनि गेजेरावनो थांगोन आरो थांनानै आं नोंथांमोननोथ' भिडिअखौ बानायगोन आरो बेयावहायबो माखासेया बुंदों आरो ना जे हेल्प होनो हो खिन्थु हेल्प होनाय टाइमाव मानो फट' खेबो मानो भिडिअ खेबो बेबायदि होननानै बुंदों बेयावबो आं रिप्लाइखौ हरदों बिथांनो पजिटिभलि हरदों दे आं रायनानै बुङाखै नोंहालाय मा जादों माबा जादों बेफोरबायदि होनाखै आं जास्ट बुंदों मा जे जोङो सोरखौबा हेल्प खालामनाय सोरखौबा डनेट खालामनायखौ फट' बा भिडिअ होनायाव नोंथांमोना गाज्रि मोननाङा मानो होननानै बुङोब्ला जोङो जुदि दिनै सोरखौबा हेल्प खालामनाय सोरखौबा डनेट खालामनाय जुदि जोङो फट' बा भिडिअ होदोंब्ला बेखौ पजिटिभ वेयाव साननानै लानांगौ जे सोरबा मानसिफ्रा सोरखौबा हेल्प होनाय भिडिअखौ नायोब्ला मटिभेट जायो गोसोआव जस मोनसे फैयो जे जोङो कनफिडेन्ट मोनसे फैयो जे जोङो आंहाबो जुदि बेसांखिनि रां थानायमोनब्ला आंबो हेल्प होगोन उमुक होगोन बेबायदि होननाय मोनसे मटिभेट माने जायो आरो माखासेयाथ' रांखावरि गैयाबाथ' माखौथो होनो नङा होमब्ला होनो हायाब्लाबो जोङो जिथु सोमावसारनाय दा जागोन बेखिनियावहाय बाहागो लानांगौ होननानै आं खावलायो आरो नोंथांमोनखौ स' बेयावहाय नोंथांमोना जेबो नेगेटिभलि साननाङा जे सोरखौबा हेल्प होनाय डनेट खालामनायावहाय भिडिअ बानायनायखौ गाज्रियै साननो नाङा आरो सोरबाफोर जुदि श' अफ खालामनोबाबो डनेट खालामनायखौ भिडिअ खालामदोंब्ला बैखौ श' अफ खालामनायखौ नोंथांमोना सिरि थानानै एटलिस्ट सोरहाबा गैजारोङि न'खरा जे हेल्प जादों बेखौ पजिटिभलि साननांगौ आरो ना स' बेखिनिखौनो आं खावलायो आरो आंखौथ' बांसिनानो बुंगासिनो जे सिम्पेथि गेन खालामनो मोजां दिन्थिनो थाखाय बेफोरबायदि खालामदों होननानै खिन्थु आंनाव हारिनि फारसे साननाया सिगांनिफ्रायनो दङ जों उन्दैनिफ्रायनो बेफोरबायदि रेलि एबसुनि मानि डिभाइड आसाम बड'लेण्ड बेफोरबायदिनि सोमावसारनायाव जोङो सिगांनिफ्रायनो थांखादों आरो गोसो
गोसोआव जोंहा दंखायो आरो आंहाथ' मा होनबावनो बर' हारिनि फारसे माने दंखायो आरोना आं जेसेबांखिनि हायो एसेबां हेल्प खालामलांगोन आरो आं नोंथांमोनखौ दिनैहाय डाइरेक्ट बुंबाय जे आङो हानायमानि हेल्प खालामलांगोन आरो माखासेया बुंगासिनो जे फिल्म खालामनो मोनला मानो मोनला BCA निफ्राय बयकट जाबाय बेखायनो रायजोफोरजों मोजां मोनजानो थाखाय खालामदों मादों बिदि होननानै मा होनबावनो नोंथांमोनखौ आङो गुबुन मोनसे भिडिअआवहाय बेखौ फोरमायगोन जे आंनि रिप्लाइआ मा बा आंहा बेनि सायाव बुंनांगौआ मा खिन्थु बेफोरखौ दायो बाद होथ' मानो होनोबा जों बेयो जाहैबाय बर' हारिनि मोनसे खोथा कालसाराथ' मोनसे बाहागोसो नालाय खिन्थु फार्स्टआवनो फैयो जोंनि बर' हारि स' बे बर' हारियाव अलखद जानाय समावहाय जों सोरखौबा हेल्प होनाय बेसो जोंनि गुबै खामानिया स' बेखायनो आं बेखौ खालामनो थाखाय नागिरदों आरो आंहा जिहेतु राजखान्थिनि बागै बारा नलेज गैया नाथाय जोंनि जिथु नाब्ला सार बिथांखौ आङो जेलनिफ्राय उदां जाहोनायखौ लुगैयो मानोना बयबो बर'फोरानो लुगैयो खिन्थु जोंनि बुंनाया फेसबुकआवसो सोमजियो बा इउटुबावसो जायो जोंनि बुंनाया जेबो लाब जाया खिन्थु बेखौ लाब खालामहोनो हानाया जोंनि गेदेर गेदेर लिडारफोरासो आरोना जोंनि लिडारफोरा जोंनि गेदेर गेदेर बिथांमोना लिडारफोरासो खौसे जानानै बिथां नाब्ला सारखौ बख'नो हानाय गोहोआ बिथांमोननियावसो दङ जों हाजारखि फेसबुकआव बा इउटुबाव भिडिअ बानायाथों मानो नाब्ला सारखौ बख'नांगौ नाब्ला सारा उदांस्रि मोननांगौ नाब्ला सारा जेलनिफ्राय उदां जानांगौ बेबायदि बुंब्लाबो जोंनि जिथु बुंनाय बे जेबो लाब जानाय नङा मानो होनना बुङोबा बेखिनि बुंनाय बा बख'नो हानाय गोहोआ जोंनि लिडारफोरनावसो दङ नाब्ला सारखौ बख'नायावहाय बिथांमोना लिडारफोरनि बुंनायासो बेयावहाय माने बेरखांगोन आरोना जोंनि बुंनाया जेबो बेरखाङा बेखायनो आं खावलायो जोंनि जेसेबांखिनि लिडारफोर दङ बर'नि गेदेर गेदेर लिडारफोर दङ आं नोंथांमोनखौ खावलायो जे नोंथांमोना ज' गासैबो खौसेथियाव फैनानै जोंनि नाब्ला सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ आरो बिथाङा गावनि जिउखौ एसेबां जों बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय आं बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरो आङो बेखौनो खावलायो जे नाब्ला सार बिथाङा थाबैनो जेलनिफ्राय उदां जानांगौ बिथाङानो जोंनि बर' हारिखौ मोजाङै दैदेनबोलांनो हागोन आरो बिथाङानो जोंनि बर' हारिनि थाखाय एसेबां मोजाङै सानो जिहेतु बिथांनि डिसिसन लानाय बा बिथांनि खामानि मावनायावहाय आरोबाव जोंनि बर' हारिया जौगानो हागोन आं बेखौहाय आसा खालामो आरो स' खुलुमबाय नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आं बेखिनिखौनो बुंनानै आजीवन जेলত थाकोते बर'लेण्ड হৈ যাব